गोथाव मोनदों नामालाय ओमफ्राय बेयो आरो मोनसे लाबावबायसो मोजां मोनथारदों। ओइ माबाबो जादों नोङो कला साफ्रि फिथा ना मा होनो नोंसोर मा होनो बे बेलेग होनो नोंसिना सिथाव होनो ए जादों होमबालाय बेखौनो जाजोबना थांथारसिगोन बे सानसेयावनो मारै गोथाव नंगौ नङा फिथाखौ बिदि बोख्लामना एसे एसे जाया जाम्बि गब गब सोना होनांगौ। समायना नुबायनो नोंखौ थ' हेल' लोगोफोर गुड मर्निं होननांसिगोन थ' बिराद फुंजानि आरोना बेरे फुंजानि जोङो मा खालामनो नागिरदों नै दासो 5:17 जादों आरोना लोगोफोरथ' जोङो बिमाजों आंजों जोङो मोनसे जायगायाव थांनि बोरै बियो जादोंना जायाखै मानसिया फाग्लिया दाबो फुङावनो देलायहोआबाबो दाबो जाला लोगोफोर नै फुंजानि जोङो मा जादों लोगोफोर इउटुबनि जिथु पेमेन्ट हाबदोंना लोगोफोर नोंथांमोना मिथिखायो बेनि थाखायथ' बेलेग बुस्थु माथो जाबावनो फुङावनो बे नावकाटायाव माबा सावो नालाय फिथा सावो लावदुम फिथा बेयाव साहा लोंनोनो फिथा जानो लाना थांनोसै आं बेखौ उफाय गैया बेजोंनो एसे बुरखायना दोननोसै ना मा होनो लोगोफोर ना फिथा जानो नागिरदों जोंहा बेरे फुंजानि सोरसो गारि लाबायनाय फैदो फिथा जानो थांनो नागिरदों फिथा रावबो सिखाराखैना जोंल' उसे लुङि गाननानैथ' लोगो नावकाटायाव फिथा फानो फुङावनो जानो थांनो नागिरो दे नायलांदो लोगोफोर रावबो सिखाराखै जों सानैजोंल' आरोना दा थांगासिनो जोङो फिथा जानो फुङावनो फिथा सावो नालाय बेयाव नावकाटायाव गारि गाखोनाय मानाय मानसिफ्रा माबायो जायो ओमफ्राय सावो आरोना जों सानैजोंल' लोगोफोर ना मा होनो बे दाख्लैनिफ्राय दावराव खालामबाय थादों फिथा जानो होननानै ओंखायनो थांनि आरोना जाना लाना फैनोसै आङो दङ दे थ' लोगोफोर नै नावकाटा मोनफैबाय जोङो नावकाटा फाइनेलि दिस इज नावकाटा बेरे फुंजानि नावकाटा मोनफैबाय जोङो ना मा होनो मा जागोनलाय फिथा थालिर नैबे बेयावनो जों जानो फैबाय थायो बेयावनो सम सम दिनै जाहोनोसै नोंखौ नै कार लाखिनायबो मोनदोंना लोगोफोर बेयावनो जागोन दे जोङो बेयावबो मोनखायो ओंखारदो बिदि जायगायाव मोनफैबायलाय सिदा ओमफ्राय फिथा जायोनो लोगोफोर फिथा चल' फिथा हरलाय फिथा लाबोन फिथा सा लोंबा सा लोङो हा गाइखेर सा नङा लाल सा जाग्रोबसुवा नोंनो एसे लोंदो होदो फुंनि लावदुम फिथा जायोनो ला लोगोफोर लावदुम फिथा मारै गोथाव नंगौ नङा फिथाखौ बिदि बोख्लामना एसे एसे जाया जाम्बि गब गब सोना होनांगौ एसे जाबाय थायो बे हा बिदिनो जाखायो होनलायदो थालिर जायो थालिरखौ लादो हा थालिरखौ लागोन जादो नै बिसिनि मादैमोननि दखानाव फैदों जोङो लोगोफोर फुङाव मोनजायो आरोना फिथा सानफ्रोमबो फुंनि 5 बाजियाव नैला सारिथायाव फैयो सारिथायाव नैबे दाखालिनिफ्राय दावराव खालामबाय थादों नालाय फिथा जानो थांनो होननानै ओंखाय लाना फैथारबाय मानसियानो माथि नायबाय थाबाय नै
एकदम जामिखालै एन्दा जामिखा सोमै जाबावो लावदुम फिसाखौनो आरो फाग्लासो आंथ' लुङिसो गानना फैदोंलै लुङि ना मा होनो लोगोफोर आंना सिथाबबाय नै फिथायानो गुदुंना गोथावथ' जों जानो फैबाय थायो लोगोफोर मालाबा फुङाव खोमसिबाथाय माने खोमसिबालाय सोरांबा एसे सोरांहांबानो खाथियावनो सैमाफोरा बेस्रा गल' गल' नायगासिनो न सैमानो हरदोनो बेखौ बोख्लानो मानैनो हर फिसा नै सैमाफोरनो नायबाय थादों बेस्रा माने जरा होनलाय दे समायना नुबायनो नोंखौ दखाननि नै बिसोरो मारै जागोन ना मा जागोन मिथिला बैसोआव मारै जागोन ना ओमफ्राय समायना नुबावबायनोलै थिख्लि नोंखौ एकदम मोजां नायगासिनो आरो सम मोनाना जगार नांगौ जायो माबायो ओइ लोगोफोर बिराद गोथाव मोनदोंनो मालाय ओमफ्राय बेयो आरो मोनसे लाबावबायसो मोजां मोनथारदों ओइ माबाबो जादों नोङो कला साफ्रि फिथा ना मा होनो नोंसोर मा होनो बे बेलेग होनो होनदां नोंसिना सिथाव होनो ए जादों होनबालाय बेखौनो जाजोबना थांथारसिगोन बे सानसेयावनो जाथोंसै लोगोफोर एसे मोदोम ओंखारथोंसै आरो फुंबावथोंसै माथो लोगोफोरनि मोननै सोबाय पेकेटाव ओमफ्राय बेखौ लांसै आरो ना बाबानो आइनो बिसोरो दा साहा लोंथोंसै बेजोंनो एसे ओंखायनो लावदुम फिथा बेखौनो लाबाय जों लावदुम फिथा होनो दै नोंथांमोना मा होनो बेखौ मिथिला बेनो ओमफ्राय नै मा मोनो नायनो हागोन नै फुङाव फैदो नावकाटायाव जानोबा नै बिसिनाव मादैमोनना दखानाव एकदम नावकाटायाव मा फिथा सावो नै दा खिथा दे कला साफ्रि सिथाव होनोना दै सिथाव ओमफ्राय आरो बे लावदुम फिथा नै एन्थाबबो सावो मालाबा जोंना कला साफ्रि होनो नोंसिना सिथाव बिसोरो गवालपारा लानजाय गोलाव जियानो जा लोगोफोर जों जाखांबाय नालाय थांसै नै मोननै थाइनै लाबावबाय आरो माबायदि मोनदों जानानै माबायदि मोनदों मोजां गोथाव आरो फैबावनो मालाबा ने सम मोनबाथाय फैनोसै मालाबा मालाय सिरियाल नायोलै मबाइलावनो फाग्लासो थालिरबो लाबावबाय नै एन्जर गोथाव मोनखादों मालाय बेयो गोथाव होनलाय लान्दासो देन्जार बुस्थु जाहैलै खम दामावनो ना मा होनो लोगोफोर जिरायदो थांसै 10 थाखा 20 थाखा मोननायावनो आमदानि गोथाव मेरला मोनजायो ओमफ्राय जोङो थांफिनसै लोगोफोर न'आव भिडिअ'आबा माबायदि जाखो बे थालिरखौबो ओमफ्राय फिथाखौबो जोंहा बाबानोबो आइनोबो बिसोरनोबो लाबाय बिसोर साहा लोंगोन नालाय फुङाव दायो ओंखायनो जों थांबाय थानोसै लोगोफोर न'आव लासै दे लोगोफोर फैनानै न'आव मोनफैबाय लागाव 10 थाखाया फैफिनबाय माथो फिथा जानानै गोथाव मोनबावबाय मालाय बे लोगोफोर उपाय गैया न'आव मोनफैफिनबाय आरो ना लोगोफोर फुङाव आंथ' दा उन्दुफिनसिगोनसो एकदम दाबो सोराङाखै मोजां ओंखायनो उन्दुनासो थाफिनसै आं नोंलाय नों उन्दुआ हा 6था जाबाय उन्दुला आंथ' उन्दुफिनसिगोनसो लोगोफोर आरो नोंनिया दा फिसा थालिरदो साहा लोंदो नोङो
मानसिखौ नाया माने लोगोफोर माबायदि जाखो सोमलिलि दुब्लियाव थाङै एकदम गोसोम जाजोबखाबाय लोगोफोर मानसियानो दिनैसो नुलायदों ना नोंना मोना भिडिअ'आव मोजां नायना लालायदो नै गोबावनि उनाव अबस्था गैयै जाबाय मानसिया दुब्लियाव थाङै लोगोफोर दा गरम बोथोर ना माबा दैज्लां बोथोर माइ गायनाय मानाय दिन नै बेबो जासिगौमोन साननैसो गायबावनायमोनबा गोसोम जासिगौमोन बारा गायाखै लोगोफोर साननै गायबाय बेयो साननैयाव सेस लोमजागुखायो साननै गायनायावनो न'नि एसे दंमोन बेखौनो गायनायाव थांफानाय आरोना बे थिख्लिया बेनो जियानो जा लोगोफोर दिनैनि फिथा जानाय ब्लगआ बेखिनियावनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दे बाय